खुलुमबाय बे समाव नोंथांमोननो मोनसे गोख्रों रादाब बडलेण्ड बुब्लिया होनो नागिरदों। बे समाव आसामनि मन्त्रि बिथां उरखावगोरा ब्रह्मआ गोख्रों बाथ्रा बुंदों। हाखौ लानानै गोबां राजखान्थियारि बेले बेजे बाथ्रा बुंबाय थानायखौ लानानै बिथां आसामनि मन्त्रि बिथां उरखावगोरा ब्रह्मआ खुगा बेखेवदों। गिबि खेबनि थाखाय बिथाङा बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोन्दों। गुबुन गुबुन समाव बे समाव बेरेखा दोलोआ जा गुबुन हारिनो हा होनाय बे हा होनायखौ लानानै बाथ्रा बुंदोंमोन। थामहिनबा बे समाव उरखावगोरा ब्रह्मआ गोख्रों बिबुंथिजों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों। सिगांनि सानाव नुनो मोन्दोंमोन जे बे समाव जाखिनि हा होदों बे हा होनाया 3 बोसोरनि थाखायल' भेलिडिटि दङ होननानै बाथ्रा बुंथिदोंमोन बेरेखा दोलो। आरो बे बाथ्राखौ लानानै आसामनि मन्त्रि बिथां उरखावगोरा ब्रह्मआ गोख्रों बाथ्रा बुंदों, गोख्रों जादों आरो बिथाङा गोख्रों बिबुंथि होनायखौ नुनो मोननाय जादों। बिथाङा बुंथिदों जे बे समाव थांनाय समाव बिपिएफ राजखान्थि हान्जाया 17 बोसोराव 17,000ल' हानि फोरमान बिलाइ बिथांमोना होनो हादों। थामहिनबा हानि पाट्टा बिथांमोना होदों। 17 बोसोराव 17,000ल' बिथांमोना हानि पाट्टा होदों होननानै बाथ्रा बुंदों आरो बेसो लिगेल नङा आरो भेलिडिटि गैया होननानै बाथ्रा बुंदों बिथां आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ। भुवाया बिपिएफनि दिनाव 17,000सो हा रानलांदों बिसोरो, माने 17 बोसोराव। बेफोरसो माने लिगेलखौनो भेलिडिटि गैया। नंगौ, बिथाङा बुंथिदों जे बे समाव 17 बोसोराव 17,000ल' बिथांमोना हानि पाट्टा होदों, नाथाय बिथांमोना लिगेल नङामोन, भेलिडिटियासो बिथांमोना गैया होननानै, भेलिडिटिया जोब्बाय होननानै बाथ्रा बुंथिदों बिथाङा आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म। आरो बेखौ जुदि नायबिजिरोबा थामहिनबा बेखौ जुदि जुजियोब्ला हाइकर्ट आरो सुप्रिम कर्टआव जुदि जुजियोब्ला बे केस जागोन होननानै बाथ्रा बुंदों बिथाङा। आयेन बेरेखायै बिथांमोना बै समाव हानि फोरमान बिलाइखौ गथायदोंमोन होननानै बाथ्रा बुंदों आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म। आरो दा जों नायबाय माने बाहाय माखासे एपिलेट अथरिटि नांगौ, एपिलेट अथरिटि गैयामोन। दा सुप्रिम कर्टआव बा हाइकर्टआव केस जायोबा चेलेन्ज जायो। दिनैनि खालाराव बिटिआर सोरखारा मोननै बिथिंजों हानि फोरमान बिलाइखौ होबाय थादों आरो बियो नायबिजिरनानै मोनथाव सुबुंनोसो हानि फोरमान बिलाइखौ बे समाव होदों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ। आरो बे समावनो रायजो राजाफोरा बिटिआर सोरखारनि हा होनायखौ लानानै बिथांमोनानो रायजो राजाफोरानो ज' जानानै खौसे जानानै थेंक्स गिभिं सेरेमनि थामहिनबा साबायखर बावनाय हाबाफारिबो बिथांमोनानो लादों होननानै बाथ्रा बुंदों आरो बिटिआर सोरखारखौ साबायखर बावदों होननानै बाथ्रा बुंथिदों आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म। आरोबाव बिथाङा मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव होनि। बिपिएफनि दिनाव 17,000सो हा रानलांदों बिसोरो, माने 17 बोसोराव। बेफोरसो माने लिगेलखौनो भेलिडिटि गैया। दा जों नायबाय माने बाहाय माखासे एपिलेट अथरिटि नांगौ, एपिलेट अथरिटि गैयामोन। दा सुप्रिम कर्टआव बा हाइकर्टआव केस जायोबा चेलेन्ज जायो। दिनै जि हा पाट्टा होदों बेथ' लेन्ड पजेसन माने, आरो बिनि उनावहायसो जेनेबा मोनसे मोननै रोखोमजों हा पाट्टाया बाहाय जागोन। मोनसे जाबाय बसुमति, मोनसेया जाबाय फरेस्ट राइट एक्ट। बे ल'नि खुनु बाहेरा गैया आरो। थ' हा पाट्टा राननाय बायदि मोनसे आबेगिक जाथाय जायखौ हा पाट्टा मोननानै 78 इयार्स अफ इन्डियान इन्डिपेन्डेन्स बिनि उनावहायबो रुनिकाटा बादियाव खुनु आदिबासिया हा पाट्टा मोनाखै। खिन्थु दिनै प्रथमबारनि मोननानै गामियारिफ्रानो गावसोरनो ओंखारनानै मोनसे थेंक्स गिभिं मिटिं लेंलायनानै प्रमद बर'खौ थेंक्स होबाय। थ' बेफोरनिफ्राय मा बुजायो बिसोरो दिनै इसु गैया। बे हिसाबै आं खावलायनाया बेनो जे इलेक्सन गेलेनो ओंखारबाय, थिगैनो दं। बिपिएफआबो पार्टि हिसाबै गावनि अस्तित्वखौ लाखिनो इलेक्सनखौ गेलेगोन। खिन्थु बे आगोलनि बादि मोनसे खुब माने थैसाम भरा आरो मोनसे कनफ्लिक्टिं मोनसे सिचुवेसन बेफोरखौ लाबोलायनो नाङा। जोंनि गेजेराव मिनिमामबाबो समाजनि इन्टारेस्टआव मोनसे बुजाबुजिया थानांगौ। दिनै नङा गाबोन जों हयथ'बा मोनसे लामानिनो दावबायारि जाहैनो हागोन बा जायाबाबो आंबो गैया जागोन। बिसोरबो सोरबा दानि बिपिएफनि सिनियर लिडारफ्रा बिसोरबो गैला जागोन। खिन्थु जोंनि फैबाय थानाय गोदान जोलैफ्रा मोनसे लामायावनो थाबायहैनोबो हागौ। थ' जों दानो एसेबां माने बिस गोनां मोनसे सोमोन्दोफोरखौ खालामलायफिननो नाजानो नाङा। खावलायनाया बेनो गेले पलिटिकेलि इट इज ए गेम अफ पसिबिलिटि। सोरबा देरहानोबो हागौ, सोरबा जेननोबो हागौ। दा इउपिपिएलआ जिहेतु
दिल्लीयावबो गभर्नमेन्ट दं, सानै MP दंहैयो आरो आसामाव गभर्नमेन्ट दं, आं मिनिस्टार हिसाबै दं, काउन्सिलावबो गभर्नमेन्ट दं। बे हिसाबै दिनैनि दिनाव आं सानो सिडलीनि रायजो राजाफ्रा माबा मोनसे खारनाव खुनु खारनावनो माबा गोरोन्थि डिसिसन लागोन आं साना। बिसोरो बे 1.5 बोसोरनि जाय MLA जानो ओंखारगासिनो दं 26आव आरो गोदानै माने इलेक्सन जाफिनगोन आरो जों इलेक्सन जानानै देरहालांबावनांगोन। बे समखिनियाव ओरैनो सोरबा बिरोधि दलनो भट होनाय बायदि भुलखौ बे ओनसोलनि मानसिफ्रा रावबो खालामनाय नङा।